Ô fैदों नोंलाय? माने? बोरै मानसि नायना अबाव फैदों नोङो? जायगा मिथिया? दौदो होमबालाय दसे बेरायनोसै नायथिंसै दौदो मा मा जायगा दं बेयाव। Hi guys, जों NHPC याव फैदों लोगोफोर दै जायगाखौ नायलांथा दै लोगोफोर जायगाया मोजांथार आं फैनानै मोजां मोनदों दै लोगोफोर नै लामाया हाजोआ गोजौथार आरो नै दालां मोनफैबाय आरो नै जोङो दालां मोनहैबाय जों आवगोल खाना जादोंमोनलै एबारबो थांगोन जोङो आंनि ओरैजाय गोजौखैना ओरैजाय जों एबार गोजौआव मानखोनोसैलाय जों गोजौआव मानखोलायसै दै लोगोफोर जों गोजौआव थांबाय आरो दै लोगोफोर दालां गाहाय मोनबाय माने आरो गोजौ मोनफैबाय आरो जों मोनफैबाय दे जायगाखौ मायदि नुदों नोङो आं जायगाखौ मोजां मोनदों दै लोगोफोर मानखोगासिनो ओरै खोन्थाहरलै गाहाय जायगाफोरा ना मोजां नुदोंना सिनायदों दैखौ खोन्था गोजाननिफ्राय मायदिनो गोजौनिफ्राय नानै मोजां मोनदां बेरायना मोजां मोनदों मायदि मोनदों आंनिया फैनानै मोजां मोनदां मायाव फैदों नोङो मायाव फैदों मा होनो बे जायगाखौ NHPC जायगाफ्रा माबायदि नायना लादो सोरबाफोर जुदि नायनो फैनो गोसो दंब्ला फैनो हागोन नै जोंबो नायफैबाय गिदिर गिदिर अन्थाइ बानायग्रा दंसोगारथारो फिसा बानायग्रा अन्थाइखौ मायदि सोदों नुदों अन्थाइखौ मायदि सोदों नुदों नायदो बे दैखौ मोनथ' ओमफ्राय जों ओइसिम थाङोमोनथ' दालांखौ बे दालाङा आरो खोलियाखै जोङो दायो नैबे खुन्था गैयि दालांजों थांगोन मा गुफुंबो बे दालाङा खुन्था गैया बेनिफ्राय डाइरेक्ट बैसिमखा हाजोआव खोन्थाहरो बेनो जाहैबाय NHPC दैमा दैया बिराद गोसा बारदोंब्रा बेजों दायो जोङो सोर फैदों नै आनि ओमफ्राय नों सादाजों फैदों ना नों मायदि मोनदों होनदों फैनानै गोसोआव मोजां मोनदां बिराद मोजां मोनसोगारथार नामा मोजां मोनसोगारो नोङो खेबबेसे फैनो मोनखो बेयाव एबारजों बावबाय खेमसेल' नङालै गोबाव बुरजा जाबाय नोङो फैनाया खेबथाम खेबब्रैसो जाबाय जोङो दायो नायखांबाय जोङो थांसै दायो जों थांफिननोसै लोगोफोर ओमफ्राय दालां गोजौ मोनबाय मानखोदों जोङो अन्थाइ खुवारि गुदाम अन्थाइ बानायग्रासोलै आंनि बियो अन्थाइ गिदिर फिसा बानायो मेसिना बेयाव सोनाय लोगो लोगो गिदिर फिसा बानायजोबो अन्थाइखौ जायगाफोरखौ खोन्थाबाय ओरैनोथ' मोजां एबार नैबे जानुवारि डिसेम्बरनिफ्राय ओरैबायदि मानसि जासिनलाय इयाव खाना जाग्राफ्रा खाना जानाय बेरायनो फैनाय जायगाखौनो मोनलाया ओइ जरखि दं बिदि मानसि
मैदेर खोन्थागोन दे आं नोंसोरनो मैदेर खोन्थालांगोन दे लोगोफोर फारसे जायगाखौ मोजां नुदोंलै दिनै सिनारि सारि सारि दंफां बारि आयौ मैदेरखौ एसे समायना जायगाफ्रा नुबाय बे थांफैनो मोनाखै अबाव याव बेयाव मोजां नुयो बारु मोजां नुजाखै जायगाखौ फैलाय अबाव फैदों नोंलाय माने बोरै मानसि नायना अबाव फैदों नोङो जायगा मिथिया जों फैबाय ओरैजाय नै ओरैजाय फैलाय एसे नायनो फै एसे नायनो दैफोरखौहाय माबायदि जायगाखौ खोन्थाबाय नै माबायदि दैया नै ओइ नावानि ओइ नाव बायदि गाखोदों